ग्राउन्ड लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव रायजो राजाफ्रा दासिमबो कनफिउज जायो जे इउपिपिएलनि माखासे नेताफ्रा दासिमबो गामि गामि थांनानै अरुणोदयनि फर्म रानहैयो। बे बुस्थुखौ रायजो राजाफ्रा क्लियार लुबैदों। बास्तबतायाव बियो मा रोखोम बेनि सोमोन्दै सारा दिनैनि भिडिअनि गेजेरजों क्लियार पिक्चार मोनसे हरदो। अरुणोदयनि जे बाथ्रा, बे अरुणोदया बेयो आसाम गभर्नमेन्टनि स्किम। आसाम गभर्नमेन्टआ बेखौ तयार खालामदों। बे आसाम गभर्नमेन्टनि मोनसे स्किम। बे स्किमाव बेवहाय राजनितिनि बाथ्रा फैया। राजनिति सोरबा बिपिएफ, सोरबा इउपिपिएल, सोरबा जिएसपि, सोरबा कंग्रेस, बेनि बाथ्रा फैया। जाय बिथांमोना बे क्राइटेरियायाव गोग्लैयो, जाय बे गभर्नमेन्टनि जे थिसननानै होखानाय जे क्राइटेरिया, बेवहाय गोग्लैनाय बिथांमोनासो अरुणोदयनि जे स्किम बेखौ मोननो हायो। जेरै जाय आइजोआ डाइभर्स जाबाय, बिथांनि न'आव गैला, बिमा बिफानि न'आव थाफैबाय, बे आइजोआ बे अरुणोदयखौ लाभ खालामनो हायो बा मोननो हानायनि बेहा सुबिदा दं। आरो जाय बिथांजोआ 45 बोसोरनि बारा जाबाय, बे 45 बोसोरनि जाय बिथांजोआ बारा जाबाय, बे बिथाङा हाबा जानो हायाखै, बे हाबा जायै मानसिया बा हाबा जायै आइजोआ बे अरुणोदयनि जे स्किम, बिथांजोआबो बेखौ मोननो हागोन। जाय बिथाङा फिजिकेलि हेन्डिकेप, बिथाङा बे सुबिदाखौ बिथाङा मोननो हागोन। जों बेबायदि क्राइटेरिया गोलैनायखौसो नुनाय जादों। आं ओंखायनो खावलायगोन, जाय बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनि जे थिसननाय जे माखासे क्राइटेरियाफोर, बे क्राइटेरियाखौ जाय बिथांमोना फुलफिल खालामनो हागोन, जाय बेवहाय गोलैगोन, बे क्राइटेरियायाव गोग्लैनाय मानसिफ्रानो, बे ओनसोलनि मानसिफ्रानो गासिबो मोननांगौ होननानै आं आसा खालामो। आरो बेनोखा, बेवहाय राजनिति खालामनांगौनि खोथा गैया। जाय बिथांमोना क्राइटेरियायाव गोलैयो, बिथांमोननो होनांगौ होननानै आं सानो। ओंखायनो खावलायगोन, जाय बिथांमोना बेखौ एक्जिकिउट खालामो, जाय बिथांमोना बेखौ मावफुङो, बिथांमोना जाहाथे पार्सनेलिटि खालामा, बिथांमोना जाहाथे राजनिति खालामा। जाय बिथांमोना मोननांगौ, जाय बिथांमोना गरिब, जाय बिथांमोना लेंगिरि, जाय बिथांमोना 45 बोसोर बारा जानानै हाबा जानो हायाखै, जाय बिथांमोना फिसाय गारनानै न'आव थाफैफिनदों, बिथांमोना मोननो हादों। आं बेखौ खावलायदों। बेवहाय रावनिबो सायाव राजनिति खालामनाङा। ओंखायनो खावलायगोन, जाय बिथांमोना खामानि मावबाय थादों, बिथांमोना बयखौबो समान नोजोरजों नायनानै होयोबा खुब गाहाम जागौ। आं बेखौ खावलायगोन। सासे गार्जेन मन्त्रि हिसाबै, बिथाङा आसामनि सासे केबिनेट मन्त्रि हिसाबै, बिथांनि जे सिन्ताधारा, बिथांनि जे सान्थौ, बे एथ' फिसा जानो नाङा, आं बेखौ बुंगोन। बिथाङा सासे गार्जेन बा बिथाङा सासे मन्त्रि हिसाबै बे ओनसोलनि बा समस्त आसामनि बिथाङा सासे मन्त्रि। बिथाङा बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ बिदि भाग खालामनायनि बिथाङा मोन्थाय गैया, बा बिभिन्न दल संगठननि मानसि होननानै बिथाङा इगनर खालामनायनि खोथा गैया। बिथाङा सासे आसामनिनो सासे मन्त्रि हिसाबै जे समस्तिनिफ्रायनो बिथाङा रिप्रेजेन्ट खालामा मानो, बिथाङा बे आसामनि माखासे समस्याफोरखौ लानानै बा बे ओनसोलनि माखासे प्रब्लेमफोरखौ लानानै बोरै जोङो गोजौ मोनसे थाखोआव बा गोजौ मोनसे सारियाव जाहाथे बोरै लांनो हायो, बे सिन्ताधाराखौसो सिगाङाव दोननानै खामानि मावनांगौ होननानै आं सानो। आरो जोङो जे बिटिसिनि जे खुंथायाव थानाय खुंथाय गोहोआव थानाय जे जोंनि मानगोनां CM बिथां आरो बिथांनि कलिग्सफोर, EMफोर, बिथांमोनखौबो जोङो गुबुन राजनिति दोलोनो जेबो होआ। बेहाय बिपिएफ खालामग्रा, बेहा कंग्रेस खालामग्रा, बेहा जिएसपि खालामग्रा, बेबायदि भाग राननायखौ जोङो नुनो मोननाय जादों। थ' मानगोनां जोंनि प्रमद बर' मानजाथाव बिथांखौ आं खावलायगोन। बिथाङा सासे बे जोंनि 35 लाख मानसिफोरनि बा रायजो राजाफोरनि बिथाङा सासे गार्जेन। बे संकसनिफ्राय 5 नैसिम बिथाङा जोंनि बे ओनसोलनि गार्जेन। दा बेवहाय बिथाङा गार्जेन हिसाबै बेबादि पार्सनेलिटि खालामोबा बिथांखौ फेलार जादों होननानै आं सानदों।
मानो होनोबा बिथाङा सासे गार्जेन हिसाबै न'खराव सोरबा लेंग्रायानो था, सोरबा खानायानो था, सोरबा खुजायानो था, सोरबा गोरोङानो था, सोरबा रोङैयानो था, बिथाङा बेखौ समान नोजोर होनानै समान खांनांगौआ बिथांनि कर्तब्य होननानै आं सानो आरो आं बिथांखौ खावलायगोन गोजौ फारसे जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ जोङो बिटिसि बासिखौ जों गोजौ थाखोआव लांनांगौबा माइगाब जुजाइ होनाय बासिनायखौ गारनाया मोजां होननानै आं सानो आरो खावलायगोन मानगोनां बिथांखौ जाहाथे बिथाङा बिदि खालामाजासे बयखौबो गोजौ फारसे बोखोलांनो गाव गोजौआव थानानै गाहायनि मानसिखौ आखाइयाव हमनानै बोखोनो थाखाय आं बिथांखौ खावलायगोन आरो जोंनि मानगोनां हाग्रामा महिला सार जे खुंनाय जे बिपिएफ राजखान्थि दोला जेब्ला सासनाव थादोंमोन बेवहाय कुनु मानसिखौ बा कुनु स्तरनि मानसिखौ कुनु जाति जनगोष्ठीनि मानसिखौ इगनर खालामनानै जोङो सरकार सालायफेराखै जोङो सोरबा एबसुआव थानायसो नैबे इउपिपिएलआव थानायसो बे स्किम मोना बे साख्रि मोना बिथांनि मेन्टेलिटिया बिदि नङामोन गोजौ थाखोनि गुवार थाखोनि सासे जोंनि मानगोनां हाग्रामा महिला सासे दैदेनगिरि बिथाङा निष्ठा सहकारे बिथाङा गावनि डिउटिखौ बा गावनि बिबानखौ बिथाङा पालन खालामबोदों एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना नाय मोनसे समाव एबसुआ बा दिनैबो दासिमबो बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सिनस्रि हिसाबै बा सिनस्रि बायदि खामानि मावनायखौ बा डिफेन्सिभ होनानै खामानि मावनायखौ जों नुबाय थादों थ' बे बिदिब्लाबो थांनाय समफ्राव जोंनि मानगोनां हाग्रामा महिला सारा सासन भाराव थानाय समाव नैबे एबसुनिसो नैबे इउपिपिएलनिसो नैबे पिसिडिआरनिसो बिथांमोना साख्रि मोना बिथांमोना स्किम मावनो मोना बिथांमोना सेंसन मावनो मोना बिदि खालामनायखौ जोङो नुबोफेराखै बिभिन्न स्तरनि मानसिफ्रा खामानि मावदोंमोन साख्रि लानायफ्रा साख्रि लादों आङो खुगाजों बुंजोबला बुहुत मानसियानो साख्रि मोननायखौ जों नुदों एबसु खालामग्रा मानसियाबो साख्रि मोनदों एबसु खालामग्रायाबो स्किम मावनायखौ जों नुनो मोन्दोंमोन दा जाहाथे बिदि जालाया जोंनि बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया बे बिटिसिखौ लाबोनायाव बे बिटिसिखौ सोरजिनायाव बिथांमोननिबो बुहुत अबदान बा कन्ट्रिबिउसन दं होननानै आं सानो बिनि थाखायनो निस्सय मानगोनां हाग्रामा महिला सारा रावखौबो माइगाब जुजाइ बासियाजासे बे ओनसोलनि गार्जेन हिसाबै बे ओनसोलनि बिफा हिसाबै बे ओनसोलखौ खांनांगौनि दायित्वखौ मोजाङैनो पालन खालामदों होननानै आं सानो